बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव नुनो मोनगोन जादु नंगौ नोंथांमोना थारखौनो खोनादों बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव दिनैनि उननिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव जोङो जादुनि मोनसे हाबाफारि दिन्थिनो आखायाव लादों दा बे समावहाय आंनि लोगोआवहाय दङ बर'नि सासेल' जादुगर बिथां एन.सि. बर' बिथांखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बिथांनि माखासे जादुनि रोंगौथिफोरखौहाय दिन्थिनो थाखाय खावलायगोन आरो नोंथांमोनाबो जोंनि बे टेलिभिजननि गेजेरजोंहाय बिथांखौहाय जेखि जाया प्रग्राम रंजाथाइ फोरबोफोराव हांख्रायनानैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय जादु दिन्थिनो थाखाय खावलायनो हागोन दा बे समावहाय आङो बिथां एन.सि. बर'खौहाय खावलायगोन बे जोंनि टेलिभिजन क्लिप्सनि गेजेरजों बिथाङा गावनि रोंगौथिखौ मोननैसो दिन्थिनो थाखाय खुलुमबाय आंनि मुङा एन.सि. बर' आं मिउजिक देखायग्रा आंनि मुङानो जाबाय एन.सि. बर' आरो आं मानसिखौ गोदोर आं एसेजाव आं खेल देखायो मानसिखौ दानथानोबो हायो दानथानानै मानसिखौ जइन खालामनो हायो आरो नै फायरावखौ आं खोमागोन आरो बेनि उनाव आं बिलेट जानानै बिलेट देखायगोन ओमफ्राय मोनसे पेपार मिल होनना बुङो नै कालारिं पेपार बेखौ जानानै आं देखायगोन नैबे आंनि मिउजिकनि आंनि जुगालि आरो आं जिथिया मिउजिक आं देखायनायसिम बिथाङा आंखौनो लाबथिङो आरो जेराव गोजानाव थांनांगौबाबो बिनियाव लांग्रा आंखौ जेराव लांग्रा बिनि जगार दं बेनिखायनो बे आंनि हेल्पार दा मिउजिकआ आंनि नै चालु जासिगोन देखायनो नैखौ होनना बुङो पेपार मिल होनना बुङो हा नैबे पेपार मिलखौ जानानै बोरै पेपार बनायगोन एसाय आङो खुगानिफ्रायनो आं पेपार मिल बनायनाय जागोन खुलुमबाय नैबे मोनसे बिलेट नैबे दारि हनो हानाय बिलेट ओमफ्राय बे बिलेटखौ आं गावा जानानै बे बिलेटखौ आं खुगानिफ्राय आरो फिरि आं बहनफिननाय जागोन
नैबे मासे फायराव बेखौ आसाफोरा कबुतर होनना बुङो बे कबुतरखौ बाक्सायाव सोना होयोबा बे फायरावा गायब जायो दे नोंथांमोना नुनो मोनबाय एनसि बर'नि जादु दा बिथांनि जादुखौहाय नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसोब्ला नोंथांमोना बिथांखौहाय लेंनो हागोन जायखिजाया प्रग्रामावहाय बेखायनो नोंथांमोना बेखौ लेंनो थाखाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजनजोंहाय जगाजग लाब्लानो बिथांखौहाय मोननो हागोन दा बिथाङा बुंदों गावनि रोंगौथिनि गेजेरजोंहाय मानसि दानथारनोबो हायो आरो बे मानसि दानथारनायखौहाय जरायफिननोबो हागोन फोथांनोबो हागोन दा बेखायनो बेबायदि मोनसे सोमोनांथाव जादुखौ दिन्थिनो थाखाय नुजाहोनो थाखाय नोंथांमोना बिथांखौ लेंलांनो हागोन खुलुमबाय।